खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव गोदान दिल्लीनि हाउस काउसाव सुप्रिम कर्टनि सेनियर एडभकेट आरो संबिजिरारि एक्सपार्ट मानगोनां बिजय हानसेरियाखौ बिथांनि अफिसियेल थाग्रा न'आव लोगो हमनानै गोथौ आरो गुवारै सावरायदों होनना खौरां मोननाय जादों। गोनांथार संबिजिरारि बिथिं आरो भारतनि संबिजिरनि द'थि सेडुल बड'लेण्ड ओनसोलनि द'थि सेडुलाव एसेम्बलि आरो पार्लियामेन्टआव रिजार्भेशननि मासिखौ बांहोनाय आयदाफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव गोदान दिल्लीनि हाउस काउसाव सुप्रिम कर्टनि सेनियर एडभकेट आरो संबिजिरारि एक्सपार्ट मानगोनां बिजय हानसेरियाखौ बिथांनि अफिसियेल थाग्रा न'आव लोगो हमनानै गोथौ आरो गुवारै सावरायदों होनना खौरां मोननाय जादों। कच राजबंशी हारिनो ट्राइबेलनि गनायथि होनांगौ दाबि आरो कमतापुर रायजो दाफुंना होनांगौनि दाबिजों रेल होबथानाय हाबाफारिखौ मैया बानजायदोंमोन। केएसडिसि आरो कच राजबंशी जनगोष्ठीनि जुथायै बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव रेल होबथानाय हाबाफारिया मिरु सोरखारा मेसेज हरनायनि उनाव थाबथादों। आसाम सोरखारा गुबुन गुबुन फरायसालिफोराव थाखो 9नि फरायसाफोरनो साइकेल राननानै होनाय बायदिनो मैया सक्ति आश्रम गोजौ गेजेर फरायसालियाव बिटिसिनि एमसिएलए कमेश्वर राय बिथाङा बाहागो लानानै सा 195 फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। फैगौ 18 दिसेम्बर खालि बनसुआ आलादा बड'लेण्ड रायजोनि दाबिजों दिल्लीनि जन्तर मन्तराव सोमावसारनो साखाफारा जादों। मोजां मोनग्रा मिडिया नायगिरि नोंथांमोन, दा बर' माहारियारि फरायसा आफादा थांनाय समावहाय जे जों सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मिटिंआवहाय जों डिक्लेरेसन होदोंमोन दे बर'फोरनि देरसिन सिमां आरो मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोमावसारनायनि जे थांखि बादियै जों दिल्लीयावहाय नैबे 2025 नि डिसेम्बरनि पार्लियामेन्ट सेसनाव जानो गोनां बेवहाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैगौ 18 थारिख डिसेम्बरावहाय मैखोम भाबै जन्तर मन्तराव बड'लेण्ड आलादा रायजोनि सोमावसारनाय बे हाबाफारिखौ जागायनो थाखाय जों दिनै क'क्राझार रेलवे स्टेशनावहाय दिनै जों जमा जाबाय। दा जोंहा दिनै नर्थ इस्ट एक्सप्रेस बेजोंहाय जोङो दिनै गाखोसिगोन आरो जोङो 18 थारिख डिसेम्बर 18 थारिखआवहाय जों हाबाफारि बादियै जोंनि बे धरनाखौ जों लानाय जागोन आरो बेयाव मैखोम भाबै जोङो टटेल 150 जन जों बाहागो लाहैगोन आरो बेयावहाय जों साखाफारा जाबाय आरो जोङो जोंनि फैबाय थानाय समाव बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय जों मैखोम भाबै जे जों थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन 2022 नि 7 फेब्रुवारि जोंनि बे मुंख्लंफोरनि जे गोथै हाखराव समायखिरा लानानै बे हाबाफारि बादियै बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजोनि थाखाय बर' माहारियारि फरायसा आफादा फैबाय थानाय समावबो दाबो जोङो जोंनि थांखिखौ होसोनो थाखाय जों मैखोम भाबै जों आवगायलांगोन। जोंहा दिनै गोबां मन्थ्रिफोरखौ जोङो दिल्लीयावहाय लोगो हमनायनि जि पलिसि जि पारमिसन बेबो गोबाङानो जानानै फैगासिनो। जोंहा थांनाय समावहाय बे जोंनि मानगोनां सेन्ट्रेल बनसुनि गाहाय नेहाथारि नबज्योति स्वर्गियारि आरो बिथांमोननि टिमा अलरेडि ट्राइबेल मिनिस्टार्स बिथांखौ लोगो हमबाय आरो बिनि गेजेरजों जे 6था जाथि जनगोष्ठीनि आसामाव एसटि बिनाय बे एसटि बिनायखौ बे होबथानांगौ होननानै जि मोनसे ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिस्टार जुवेल अराम बिथांनो मेम'रेन्डाम दैथायहरनाय जाबाय आरो बेजों लोगोसे जोंहा बे फैबाय थानाय जे जोंनि 18 थारिखनि जे धरना बे धरनायावहाय जों बाहागो लागोन। जोंना अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि टिम आरो बेजों लोगोसे जोंहा राभा स्टुडेन्टस इउनियननि जे हान्जा आरो बेजों लोगोसे गार' स्टुडेन्टस इउनियन आरो बेजों लोगोसे जोंनि बनसुनि जों जयैनो
जों मैखोम भाबै जिथु ST नि जे बिथांमोनहा 6था जाथि जनगोष्ठीया बिदों बिथांमोननि हेंथायै जोङो धरनाखौबो लानाय जागोन आरो बेजों लोगोसे बे जोंनि नैबे ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टारखौ आरो फिन खेबसे जों जयैनो जों ट्राइबेल स्टुडेन्ट्सै इउनाइटेडलि जों लोगो हमनायनि जि मोनसे पलिसि दं बे पलिसिखौबो जों लादों आरो बेजों लोगोसे बिथांमोना जे जोंनो बड'लेण्ड बिनायाव सापर्ट होनो थाखाय बिथांमोना गोसो गुदुं जानानै जों मैखोम भाबै दिल्लीयाव धरनायाव बाहागो लानो थाखाय दिनै ओंखारबोदों। बिसायख'थिनि समाव रादाय होनाय बायदिनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BTC सोरखारा रायजोफोरनि खामानिफोरखौ मोनफानि उनाव मोनफा मावगासिनो दङ होनना प्रहलाद ब्रह्म बिथाङा फोरमायथिदों। गिबियावनो फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै BTC सेक्रेटारियेटआव आंजों लोगोसे जोंनि BPFनि सासे सेक्रेटारि राजेश भरेल आरो जोंनि सासे युथनि मावथि बिथांमोना दंफायो आंजों। दा रायजो राजाफोरनो आरो जोंनि युथ्सफोरनो मोनसे गोजोन खौरां जों दैथायहरनो सानदों जे BPF सरकारा थांनाय बिसायख'थियाव जेफोर हाबाफारिफोरखौ गेरेन्टि हिसाबै फोसावबोदोंमोन दा बेखौ जों मोनफा मोनफा फारियै मावफुंलांनो थाखाय आवगायगासिनो दङ। गिबियाव जोंहा मोनफ्रोमबो समस्थियाव 833टा सेल्फ हेल्प ग्रुप आइजोफोरनो थाखाय राङारि अनसुंथाइ होनाय बे हाबाफारिया दिनै सोलिगासिनो दङ। लोगोसे जोंनि गरिब दुखिया मानसिफोरनो 10,000 IBS होनाय बे खामानियाबो दिनै तीव्र गति बा गोख्रैयै खारगासिनो दङ। लोगोसे जोंनि सेनियर सिटिजेन आरो हेन्डिकेप बिथांमोननोबो राङारि अनसुंथाइ होनायनि खामानिया सोलिगासिनो दङ। अफिसियेल प्रसेसा सोलिगासिनो दङ। बेजों लोगोसे गेदेरथार मोनसे खौरां बेनो जाहैबाय जोंनि युथ्सफोरनि थाखाय जोङो जेखौ डिक्लेयार होबोबाय थादोंमोन, मिटिं दावथिं बुंबोबाय थादोंमोन, दा 100 कोटि थाखा जोङो युथ्सफोरनि थाखाय बाहायगोन। जाय युथ्सफ्रा स्किल डेभेलपमेन्टनि सार्टिफिकेट दं, जायफ्रा माने बेफार बानिज्य खालामदों, बिथांमोननि बेफार बानिज्यखौ जौगाहोनायनि थाखाय जे राङारि अनसुंथाइ होनाय बे खामानियाबो सोलिगासिनो दङ। दा बे खामानिखौ जों मावगासिनो दङ। दा जोङो माखासे खामानिखौ दिनै अलरेडि माखासे जिल्लाफ्राव मिटिं दावथिं खालामनानै फोरमायनाय जाबाय। दा बेबादिनो जोंनि युथ्सफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय, जोंनि आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपआव राङारि अनसुंथाइ होनाय, दिनै गरिब दुखिया मानसिफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय, दिनै हेन्डिकेपफोरनो होनाय, बैसोगोरा मानसिफोरनो होनाय बे खामानिफोरखौ जोङो मावफुंजोबनानै फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 10 फेब्रुवारिनि गेजेराव बा 10 फेब्रुवारियाव होनो थाखाय हाग्रामा महिलारि सारा दिनै खामानिखौ गोख्रै मावनो थाखाय बिथोन होदों। दा बेबादिनो जोंबो खामानिखौ मावगासिनो दङ। क'क्राझार जिल्लानि बड'फा नोगोराव थानाय ग्रिन फिल्डआव मुलुग गोजोननि थाखाय बाथौ आर'ज आरो खेराइ फोरबो फालिदों। बाथौ ट्रेडिसनेल एन्ड कालचारेल रिसार्च सेन्टारनि बानजायनायाव आरो खुंफुंनाय गोजोन खौसेथि आरो अनलायनायनि थाखाय आर'ज आरो खेराइ हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। लोगोसे माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों खौरांगिरिफोरनि सोंथियाव। रास्ता घाट बहुत বনাব লগা আছে। প্ৰমোদ বড়ো এইবিলাক কৰা নাই। মুঠতে ইয়াৰ ধান্দাটো হ'ল এই পইচা আহিছে, সেই পইচাটো ওলাই পেলাই কেনেকৈ খাব লাগে ইয়াৰে ধান্দাত সি ব্যস্ত আছে। আপুনি চাওক, প্ৰমোদ বড়োৰ দিনত আজি আমি আসাম মালা বা ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বা গুডউইল মিছন CMৰ সেইবিলাকৰ পইচা টোটেল মানে 500-600 কোটি আছে। 500-600 কোটি আছে। সেইবিলাক কাম একো কৰি যোৱা নাই। সি মানে য'ত খাবলৈ নাপায় এই কামটো সি নকৰে। কথা সেইটোৱে। 2026ত আমি NDA হিচাপে ইলেকশ্যন খেলিব। আমি BPF বা AJP বা বহুত দল আছে অসমৰ, গোটেই NDA হিচাপে আমি ইলেকশ্যন খেলিম। 126টাত আমি কৈছোঁ 126টাৰ ভিতৰত আমি কমেও 100 চিটো আমি পাম NDA হিচাপে, আৰু চৰকাৰ NDA কৰিব। 20টা বুলি কোৱা নাই মই, আমি কৈছোঁ 20টামান আমি চিট পাব পাৰে, এইটোৱে কৈছোঁ মই। নাপাব পাৰে। BPF আমি বিচাৰিম আমাক 20টা চিট দিয়ক, সেইটোৱে আমি কম। পাই নাপায় বেলেগ কথা, কিন্তু আমি NDA হিচাপে আমি ইলেকশ্যন কৰিম। এইবিলাক BTC আসাম বুলি নহয়, অসমত 126টা আছে। ইয়াৰ ভিতৰত আমি কিমান চিট পাই
এইটো আলোচনাৰ মাজেদি হ'ব। ইউপিপিএল অৱস্থা নাই, জিৰ'। ইউপিপিএলৰ বহুত নেতা কৰ্মী আমাৰ দলত যোগদান কৰিব যোগাযোগ কৰি আছে। আমি কিন্তু কৰা নাই, ইচ্ছা নাই। ইহঁতক ল'লে আমাৰ আকৌ বদনাম হৈ যাব। দেই আপুনি কৈছিল যে ইউপিপিএল যেতিয়া আউট হ'ব তেতিয়া আমি এনডিএত যাম, কিন্তু এতিয়াও ইউপিপিএল কিন্তু এনডিএতে আছে, কি ক'ব? ইউপিপিএলটো থাকিলেও নাথাকা নিচিনাই হৈ আছে। এইটোতো কি আছে, ইহঁতৰ কি আছে এতিয়া? দেই হ'ব।